हेलौ लोगोफोर मा खबर आरो आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दं आरो गासैबो जोंनि बिटिआर ओनसोलाबो समायना रमायना जानानै दङ। ओमफ्राय दा नै नोंथांमोना थाम्बनेलाव नुखादों जानो हागौ आङो मानि बाथ्रा बुंहांदों। आं नुनानै ब्लग जानाय नंला आरोना दिनै खालि आंनि बिबुंथिसो लाखिनाय बियो। दा सानै इउटुबार जोंनि बर'नि सानै इउटुबारनि गेजेराव कन्ट्रभारसि जानायखौ आं बिबुंथि लाखिगोन बा फंनैसो बाथ्रा बुंगोन बा बेवहाय दिनै जोंनि ससियेल मिडियायाव माने जागासिनो आरोना कन्ट्रभारसि जागासिनो माने दावराव दावसि बिदिनो आं नुगासिनो खिन्थु आं दा बिटिआराव गैया आं दा दंफैयो बेंगालरावसो। दा बिदिनो आंबो ससियेल मिडियायाव फेसबुकाव बायदिसिनायाव नुगासिनो आरोना इउटुबाव कन्ट्रभारसि जानाय दा जेम्स आदानि आरो प्रकाश नार्जारि आदानि दा बिथांमोननि कन्ट्रभारसिखौ नुगासिनो। आं दा रावनिबो साइड जाया बा प्रकाश आदानिबो साइड जाया आरो जेम्स आदानिबो साइड जाया माने सानैनिबो जाया। आं मोनसे पाब्लिक जानानैसो बुंगोन बाथ्राखौ दिनै। दा नोंथांमोना गाज्रिमोन आरो पाब्लिकआवबो दा गाज्रिमोन। आङो बे कन्ट्रभारसिनि भिडिअखौ दिनै मोनसेल' बानायगोन। बे कन्ट्रभारसि जानायनि बिबुंथिखौ दिनै खेमसेल' लाखिगोन। आं बेयाव हाबसनबाय थाया आरो हाबसनखायाबो आङो बेवहायनो मोनसे क्लिप्स नुदोंमोन आङो जिहेथु प्रकाश नार्जारि आरो जेम्स बिसोर सानैबो भिडिअ कल खालामदों। भिडिअ कल खालामलायनानै माबा माबि नांज्लायलायदों आरोना। ओमफ्राय बेवहाय प्रकाश आदाया भिडिअखौ रेकर्ड खालामनानै भिडिअ कलखौ रेकर्ड खालामनानै ओमफ्राय इउटुबाव होदों। दा बेबो मोनसे आंनि थाखाय गोरोन्थि जानानै फैदों। बेखौ होनाङामोन ससियेल मिडियायाव दा होमोनब्ला आंनि साननाय बायदिब्ला बे भिडिअ कल रेकर्डखौ दा होमोन इउटुबाव ससियेल मिडियायाव एबा माने बेनि थाखायनो गोबां दावराव जायो। ओमफ्राय आरो दा जेम्स आदायाबो बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुङोमोन आरोना बिदि बर' सानजा बर' सानजा सोनाब बर' बिदि जुदा जुदा माने आलाग आलाग दा खालामोन आरोना बे बर'फोरा मोनसे खौसेथियावसो थानांगौ आरोना मा सानजा सोनाब बिलाइ बिदि नंखायाना। दा जेम्स आदानिबो एसे गोरोन्थि दं आरो प्रकाश आदानिबो एसे गोरोन्थि दं। मानो बुंनो थाङोब्ला जेम्स आदायाबो बिदि बाथ्रा बुंनाङामोन आरो प्रकाश नार्जारि आदायाबो बे क्लिप्सखौ माने इउटुबाव दा होमोन आरोना। बेखौनो आङो गाज्रि मोनदों। दा बर'फोरा इउनिटिसो थानांगौ आरोना गासैबो जों बर' इउटुबारानो जा बर' पाब्लिकआनो जा जों बर' सुबुंफोरा गासैबो मोनसे मा होनो खौसेथियावसो थानांगौ। गासैबो हेल्प होलायलायनांगौ आरो नोंथांमोना मोजां खामानि मावो आङो बेखौ नुदों आरो आं प्राउडबो खालामो। मानो बुङोब्ला जेम्स आदायाबो मोजां खामानि मावो बर'फोरनि थाखाय आरो प्रकाश आदायाबो मोजां खामानि मावो बर'फोरनि थाखाय। नोंथांमोना सानैबो मोजां खामानि मावो आरो नोंथांमोननि गेजेराव माने बिदि कन्ट्रभारसि सोलिनांगौ आरोना सोलिनाङा बेखौ स्टप खालामनानै आरो नोंसोरो एसेबां नांलायनो गोसोबा नोंसोर कल खालामनानै नांज्लायलायलै आदामोन। भिडिअनि दा ससियेल मिडियानि गेजेराव दा नांज्लायसै बेनि थाखायनो बर'फोरा गोदाव सोराव बोरैबा जालांजोबो माने गावजों गाव सोरबा हाबसनलाबायनानै नांज्लायनानै बिसोरबो जालांलायो। फिसाइ फिनलाय बिसोरबो नांज्लायलाबायबाय थायो। दा आं हाबसनखायाखै आंबो पाब्लिक जानासो बुंदों बे बाथ्राखौ। कन्ट्रभारसिखौ बेवहायनो स्टप दोनदो आदामोन आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोननिसिम। आरो जायबा गुबुन माने हाबसनलाबायदों आरोना बे कन्ट्रभारसियाव नोंथांमोनाबो बे कन्ट्रभारसिखौ बन्द' खालाम। बेयावहाय बिदिनि भिडिअखौ दा बानायसै नोंथांमोनाबो गुबुन भिडिअ बानाय मोजां टपिकआव बिदि कन्ट्रभारसिनि भिडिअखौ दा बानायबाय था। नङाब्ला आरो खौसेथिया माने अलरेडि जों गावस्रानानै दं बर'फोरा। बेवहाय आरो बेबायदि जवंब्लाव होबाय थाबा बांसिनसो गावस्रागोन आरो ओरैनोबाबो पलिटिक्सनि दावराव जाखाबाय दं बिटिआर ओनसोलाव बेवहायबो। दा बे नोंथांमोनाबो ससियेल मिडियायाव आरो बिदि दावराव दा खालामसै आरोना खौसेथियावसो लाखिनांगौ बर'फोरखौ। दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो आं फोजोबनोसै मानो होनबा आंहा डिउटिनि सम जाबाय। आङो हटेलाव काप प्लेट दिखांनो थांनांगौ दा। गजब बेइज्जती है। नोंथांमोना मिथिया जानो हागौ नोंथांमोनथिं आरो फोरमायफिनबाय आरोना। दा थांसै दा गुबुन हादोरावसो फैदों गुबुन रायजोआवसो फैदों होननानै आं बेंगालरावसो दं दा बेवहायनो हटेलाव आं खामानि मावो। डिउटिनि सम जाबाय 5टा जासिगोन नालाय दा आङो बारा गैला टाइमा समबो गैला। आं दा भिडिअखौ इडिट खालामनानै दा हराव एबा फुङाव होसिगोन आरोना। आंनि गोरोन्थि दं आंनिबो गोरोन्थि दंबा नोंथांमोना आंनि गोरोन्थिखौ कमेन्टआव बुंहर। आं मा गोरोन्थि बुंदों नोंथांमोना आंखौ फोरमायहर। आं बे गोरोन्थिखौ सुद्रायनो नाजागोन आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दा बावगारदो। चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार आरो बिदिनो गासिबो हेल्प होलायलायनांगौ आरोना। दा भिडिअखौ बेखिनियावनो सोनोसै। गासिबो इउनिटियाव थानांगौ बर'फोरा। जै बर' हारिनि जै।